Hello everyone, खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलनि गेजेरजों दानिया आं फिसाजो लायनो थांनो नागिरदों। फिसाजोआ दिनै लास्ट एग्जाम, आंबो बिराद मोजां मोनदों। दिनै लास्ट डे एग्जाम। नै जोंहा दिनै बैग्रिबो फोरानदों, बिथिंजाय हालदै। नै आंना लोगो सनाया रेडिखा, थांसै होननानै आं दा फिसाजो लायनो थांनो नागिरदों। आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो। दानिया आं फिसाजो लायनो थांसै। लोगोफोर मिथिगोना दिनै फिसाजोनि एग्जामा जोब्बाय नालाय, मालाय बिब'आ थिनदों जानो 200 रुपिस हरलायदों। थांसै आंनि लोगो सनाजों फिसाजोखौ लायनो। फैबाय था नोंसोर आंजों लोगोसे। मोनफैबाय, एसे सिगां फैदों फिसाजोनि मान्थलि फिस होनो थाखाय। भिडिअखौ नानिफोर दिनै लास्ट दिनै बिमाफोरखौ एसे देखायनो दे ब्लगावहाय, आंनि ब्लगाव। नै जोंहा मेदामा मानो बिदि होनोब्रा, लाजिहाय बिदि होनाङा। सोलोंदोंसो आङो, एसे रोंबाय बायो खोमा जोंबो। नै हाजोआव आंखौ माबा माबि होनगासिनो दं। नटिसालाय मा लिरदों? स्कुल लकेसना सोलायसिगोन, बेनिखायनो आं दिनै देखायदों। दस्रायाव लांसिगोन थारमाने। आं दा स्कुलथिंजाय हाबलांनो नागिरदों, अफिसथिंजाय। दिनै लास्ट डे खालामो। नोंखौबो नुसों दे बाबु। अनिता रय जोंहा सारा बिबारा मोजांथार बारदों नोंसिना, जोंना एबार जाथाराखै। स्कुल फिस होनो हाबफैदों दे लोगोफोर। दिनै आरो लास्ट एग्जाम नालाय हस्टेलारफोरा थांनो नागिरदों, बेखायनो बिराद फिस होनायनि बिजिथारमोनलाय सारमोनहा। होंगो दोंगो जाथारदों गारिफ्राबो। दिनै बयबो हेप्पि आरो गार्जेनफ्राबो गथ'फ्राबो फ्रि। बाजार दिनै लकेल बाजार। हा सोलोंदोंसो र' सोलोंदों। स्कुला गबाय लोगोफोर, बिराद भिरथार जायो, लामा फिसा नालाय। अनिता কিবা এটা কৈ দি মোৰ চেনেলত। মোৰ চেনেলৰ এটা কৈ দি। আজি লাষ্ট স্কুল আকৌ দেখা নাই দেখোন মই। দেখা নাই, খালি বছ। আজি স্কুল লাষ্ট হয় আৰু ল'ৰা ছোৱালীবিলাকে বিৰাট এক্সাইটেড হৈ আছে না? আছে। সেইকাৰণে আমাৰো ভাল লাগছে, আমি অলপ ফ্ৰী টেনশ্যনত থাকিব পাৰিম। থেংক ইউ অনিতা। আমার বিনিতা। কি ভিডিও जोबनायनि बिराद खुसि दिनै जोबदोंना, साननैसो जिरायनो मोनसिगोन, उन्दुनो मोनसिगोन फ्रिनो। फिसाजो माथो दाबो फैयाना? बिराद भिर नै लामाजोंबो। ओंखाम मोनजायाखै र' नों दां गुलि।
दानिया जोंनाव मोनफैबाय बिमाबो फिसाबो स' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ